खुलुमबाय आंगोफोर, नोंथांमोननि थाखाय आं दिनै मोनसे गोदान मटिभेशन भिडिअ लानानै फैदों। भिडिअआ जोबोर इन्टारेस्टिं जागोन आरो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायबासो बुजि मोनगोन। अब्ला थुदो गोबाव खालामालासे भिडिअनि टपिकसिम आगान सुरलांदोनि। मोनसे दैमायाव सानै सुबुङा साखाथियावनो जिरायलायनानै ना बोनबाय दंमोन। बिब्दिनो सानैनाबो दसे सम बाबेनलांबाय, रावनावबो ना अराखैमोन। बेनि उनाव सेथि सुबुंनि बोरसियाव मासे जोबोर गिदिर ना फैनायसै। बे नाखौ बियो बख'नानै बाल्थिङाव दोननायसै। बेनि उनाव सेथि सुबुंनि बोरसियाव फिसा गिदिर गोबां ना फैदोंमोन। बै नाफोरखौ बियो बख'नानै बाल्थिङाव दोनजोबदोंमोन। नैथि सुबुङा बेखौ नुनानै जोबोर दुखु मोनदोंमोन। नाथाय नैथि सुबुंनि बोरसियावबो दसे समनि उनाव मासे जोबोर गिदिर ना फैनायसै। बोरसिनि नाखौ बियो बख'नानै दसे सम नायनायसै। नायनानै आरो बियो बिनि उनाव बै नाखौ फिन दैमायाव गारहरफिननायसै। बेखौ नुनानै सेथि सुबुङा गोसोआव माबा सानदोंमोनब्लाबो जेबो बुङालाबानो थानायसै। बेनि उनाव नैथि सुबुंनि बोरसियाव गोबां गिदिर गिदिर ना फैदोंमोन। नाथाय बियो बै नाफोरखौ बोरसिनिफ्राय बहननानै दसे सम नायो, नायनानै आरो फिन दैमासिम गारहरफिनो। बिब्दिनो बियो बोरसियाव फैनाय नाफोरखौ मासेबो लाखियालाबानो गारहरबाय थादोंमोन। बेखौ नुनानै सेथि सुबुङा थानो हायाखिसै। नैथि सुबुंनाव सोंनायसै, नोंथाङा बोरसियाव फैनाय नाफोरखौ मानो दैमायाव गारहरफिनबाय थादों? बे सोंथियाव नैथि सुबुङा बुंदोंमोन, आंनि साराया जोबोर फिसा। बै नाफोरखौ संनानै जानो हानाय आंनाव साराय गैया। भिडिअनि गुबै बाथ्रायानो जाबाय, जोंनाव गोबां गिदिर गिदिर अपरचुनिटि फैयो, जों बेखौ माब्लाबा लानो रोङा। जोङो मोजां सिमांफोरखौ बे सिमाङा गिदिर आरो गोरा होननानै लानो नागिरा। जोङो मोननाय अपरचुनिटिखौ खोमानानै लानो नाङा। गोबां सुबुङानो सानो, आं गिदिर फरायनाय सुबुं नङा, बे खामानिखौ आं मावनो हानाय नङा। बेफोरबायदि साननानैनो माब्लाबा मोनखानाय खामानिखौनो हगारनानै लायो। दायो आरो सेथि सुबुंनि फिनखौ नोंथांमोना खोनासंनानै लादो। नोंथांनाव गिदिर नाखौ संनानै जानो थाखाय साराय गैया। नोंथांनि साराया फिसा। गिदिर नाखौ संनानै जाजाया। नाथाय आंनावदि बे नाखौ संनानै जानो थाखाय सारायानो गैया। नोंथाङा बै गिदिर नाफोरखौ फिसा हाफ्लेनानैब्लाबो संनानै जानो हागौमोन। नाथाय आंदि बे नाखौ संनानै जानो गोसोब्लाबो संनानै जानोनो हाया। मानोना आंनाव सारायानो गैया। आं बे नाखौ फिसा मोनसे गनाव थुनानै सावनानै जागोन। बे बाथ्रानिफ्राय जों बेखौनो सोलोंनो हायोदि गोसो जायोब्ला जों गासिबो खामानिखौनो मावनो हायो। नाजाथाबोब्ला बेसेबा गिदिर थालाखौबो खुलिनो हायो होननाय मोनसे बाथ्रा दं। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै आंनि खन्थाइ मटिभेशन चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। आंनि फैनो गोनां भिडिअफोराव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव लोगो मोनबावगोन। गोजोन्थों, खुलुमबाय।